बुं नों सों आदा आंनाव सोंदो नोंनि सोंनाय प्रश्नखौ आं दानो होगोन मा बिदि केमेरायाव साफायना थाबाय थाबा जाया आंनाव सों 50 कर पार्टिसिपेसन फै नाथाय दिनै आरो मा बुंबावनो फंबाय दिनैनि थाखाय आं दोनथ'नोसै नामा नाथाय नोंबो सोंनांगौमोन मा मावो ना आङो हावलायना गुरखियामोन ना दंखल मिस्ट्रिमोन बेखौथ' बुंनो हायोमोन नोङो आङो दंखल मिस्ट्रि मावो सार हाजोनिफ्राय मा मावो आङो दंखल मिस्ट्रि जायना फावा मोनैसो मावो आं नोंथांनि मुङा मा उपेन ब्रह्म दुखुनांथाव मोनसे मेथाइ रोजाबनाय हागोन नाथाय बे जारिमिनखौबो नोंथाङा लानो हानांगोन दे लागोन दे रोजाबदो फैलाव बुहुम बिखाया बै समायना ददेरिया आंनो होआसै नोंथाङा मोजाङै लिरना ला नोंथाङा सायखाम बै समाव आङो उन्दै बैसोआव माबायदि गाबोमोन नाय आङो जारिमिनाव बिमाया गाइखेरखौ बोरै दौवो बेखौ होनोसै नामा दे हो बोरै जागोन जाबा होनबा बिराद खुदिर जाबाय आरो बिमाया फिसाया माने बिमाया जर जबरदस्ति दौबाय आरो ना बेनो फिसानो माबायदि गाबनानै जागोन इयो आरो फुल जुदि गाइखेर मोनजाया औ बिदि गाबो जारिमिना माने उन्दै समाव आं बोरै निजे गाबोमोन बोरै आंनि जारिमिनखौ लाबोनांगौमोन बे प्रश्नखौ नोंथांनो होबाय आं दे मोनसे नायजाबनि दुखुनांथाव जारिमिन होनाय दुखुनांथाव जारिमिन अब्ला बै समखौ गोसोखांनांगोन दे गोसोखांदो नोंथाङा माबायदिमोन आङो बे समाव बाहाय देरबोबायमोन लावबोबायमोन बे लावनाय समाव देरनाय समाव आइया मा होनदोंमोन आबा बिदि जानाङा होनदों जाया आं जाया नोंसोर फोरोंनायखौनो आं लागोन होनना बुंदों मानो नोंसोरलाय मानो इसेबां फोरोंनायबो तान मोनखो लागोन नोंसोर जि फोरोंदों दे आबा नों लेखा फरायनानै देनां देरब्ला मा होनदों दे बाब लेखा फरायदे लेखा फरा रोंब्ला ओइ जारिमिनखौ बावलायदों दे नाथाय बै सासे सिख्लाया आंखौ जोबोद मोजां मोननानै आंखौ मा होनदों मिथिगोना मोना सुनांदों आंथ' बिदि नुवामोन ना नाथाय आङो नोंखौ लागोन होनदोंमोन बे आंनि गोसो गोरबोजों मोजां मोननाय सिख्लाया मा होनबाय नोमा खर' नोम्फा खर' आंखौ बिदि होननो मोनो नोङो होनना बुंदों आङो बेखौ आंनि रजे मोजां मोननायखौ नाथाय बियो नोमा खर' होननो मोनाना हामालै आगै हामा आंखौ नोमा खर' आं नोंखौसो मेजेरदों गोसो थोदों नाथाय इ मा बुंदों नोमा खर' हामा नोंखौ आङो जुलि लाथारगोन होनबाय थेवबानो बुजिया बेजों लोगोसे आं दुखुआवहाय गाबदों मानो मोदै हुगारदों आंसो मिथिगोना समाजा सानाखै इयुननिखौ सानाखै इयुननि जोलैयाव मा जागोन बेखौ मिथिया बिसोरो जोंखौ सानो सेरेब लोंग्रा होननानै नाथाय आं सेरेबखौ लोङा जानो हागौ नाङा आंनि फिउ गारहरदों नाथाय इयो आंखौ मानो दे जागोन दे नङालै होननानै बुंबाय बिसांखौ खिया लाबाय थायो इयावनो आं खर' फुद्राबनानै खर' बेथेनासो थैनोसो लुगैयो आं होनबाय जागोनलै सना होनबा नोम्फा नोमाया खोथानाय होनदों माने हिन्जावनि होनदों नों माने फोरोंदों नामा नोंखौ गोसो गोरबोआव
जायहा गियान गैया बेसो अगियान होननानै आंखौ बुंदों नाथाय आं हायामोन बेखिनियावनो आङो गोसो गोथार नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम बेलानखौबो थुनो दाबाव दै आङो रोंजोबा